गुड मर्निं सनाफोर बयखौबो गुबुन मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय। दिनै फुङावनो ब्लगखौ आङो ससे स्टार्ट खालामनो होननानै सानबाय आरोना। दाथ' फुङावबो एसे गोजां नालाय, ओमफ्राय मा जानो लुबैदों नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामनो लुबैलायबाय आरोना। थ' मोजां मोनोबा अननानै सापर्ट होदोलाय, लोगोफोर बयबो अननांगौ, अनलायनांगौ। दा भिडिअखौ आं बिदिबा स्टार्ट खालामनोसै। थौदो बिदिबा लोगोफोर। आङो रेडि लाखाबाय नै सनाफोर, ओमफ्राय दा नै ग्राइन्ड खालामसै आरोना। ओमफ्राय बिदिबा आं खालामलांबाय थानोसै। ग्राइन्ड खालामनायखौ आङो देखायलायला। आङो उनखांजोबनानै लाबाय। नैबेयाव प्लेट मोनसे, ओमफ्राय नैबेयाव प्लेट मोनसे जाबाय आरोना। ओमफ्राय आं नैबेखौ बानायसिगोन, ओमफ्राय बेखौ दोनथ'सिगोन आरो। माने गुदुं गुदुं सावना जाबाथाय मोजां मोनो नालाय, खेबसेनो सावनानै दोनखाबा एसे गोरा जायो। ओमफ्राय नै पेकेटावबो सोखाबाय आङो, गस्ला गानहोखाबाय, ग्राइन्डारखौबो सोनानै दोनसिगोन। सोनानै दोनहरबाय। दानिया आङो नानानै लासिगोन आरोना। बेखौ सोनानै दोनसिगोन आङो। संख्रि एसे होनानै लाबाय आङो, ओमफ्राय सिनिबो एसे होगोन आङो। नै सिनि एसे होबाय। बिनि उनाव रिफाइन थावबो एसे होनानै लागोन आङो, नानायाव मोजां जानाय बायदि। एसे मिक्स खालामनानै लाग्रोनोसै आङो। संख्रि सिनि एसे थावबो होखादों नालाय, एसे मिक्स खालामनानै लानोसै। दै होबाय आङो दा, दै गुदुंखौनो होदों आङो। बिदिबा नालांबाय थासिगोन आङो, नालांबाय थासिगोन सनाफोर। सायाव हाइजें होनो मोजां मोनो। सायावहाय हाइजें होनानै लोंबाथाय मोदोमनाय मोनो आङो। ओमफ्राय नै तेजपात बिलाइ होगोन। ओमफ्राय सापात होनानै लाबाय। सिनिबो होबाय आरोना। आं बारा गोदै लोंनो मोजां मोना। आं
नै दावदै रुनानै लाबाय सानसुफुनि ओंख्रि बानायनो आलुजों संसिगोन दिनैहाय रुनानै लाबाय नै बिजोंहाय बानलु सुनानै फोरानबाय आङो ओमफ्राय रानबाथाय देन्थाखौ गारसिगोन नै बिजोंबो जिरा सुनानै फोरानदों सान्दुङा गोसाथार नालाय ओमफ्राय आङो सुनानै आरामसे फोराननानैहाय रानब्लाथाय मावसिगोन आरो मा खालामनो गोसो खालामसिगोन आरो ओमफ्राय मोजाङै रान दे मोजाङै राननानै थाथ'दो दे सजना मैगंखौ सायखांना लाबाय लोगोफोर ओमफ्राय दा आलु सायनानै लासिगोन आङो बिगुर हानानै लासिगोन ओमफ्राय नै आलुआबो एसे बोरैबा जाबाय गोबाव जानायखाय जाखोना माखो आलुजों दावदैजों संनोसै दिनैहाय फिसाजोआथ' जोंना दावदैल' जानो मोजां मोनो नालाय दसे सम मोनोबा नायनानै सापर्ट होदोलाय सनाफोर जोबनोसै आङो थाब थाब जानाय बायदि टाइमाबो एसे जालायबाय दा खामानिया आरो लेट जालायगोन आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदानै नायदोंबा लोगो खालामनानै थां ओरैनो थांनाङा आंबो बेक हरफिनखायो आरो भिडिअ नायनानै लोगो खालाम बिदिबा मैगंखौ हानानै लानोसै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै सनाफोर मैगंखौबो जि लेबलाबथारबाय आङो खावसे आङो दरनै माबायाव होसिगोन आरो सजनाजोंहाय एवसिगोन हालांबाय थानोसै दै लोगोफोर आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै जोबजासे नायनानै होनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बिदिबा बेयावनो दोनथ'बाय आङो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो नाजालायसिगोन आरो लाभ इउ सनाफोर बाय बाय